নালাগে নালাগে, আজি কিবা মাহৰ দালি, নিচলা মাছ খাং, মাছ নালাগে ना। बेपारिया ना जासिहरदो पेपे फेम्पा दामनानै। हाय लोगोफोर, खुलुमबाय। आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहोना लाग्रोनाय थाबाय। आरो इसुं बोराइनिफ्राय स्रायनो बुथेथे महरखौ लानानै ओमफ्राय बुथेथे होननानै दा मुगै। लोगोफोर, लाइक कमेन्ट खालामालासिनो डाटा। ओमफ्राय दिनै आं मा मा भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबसननानै नायफ्लांदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय। लोगोसे आरो बेल आइकनखौ दाबायनानै गालांबानो जाबाय, जाहाथे गोदान गोदान भिडिअफोरा नोंथांमोननिसिम सहैयो। लोगोफोर, थुदो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै। चलो, मिसिङाव गनायनि इयाव दोननायानोमोन ना बाख्रियाव दोननायमोन? इयो दोननायमोन, इयाव दोननायमोन। ए, माइनि खामानिया जोब्बायसो होनो ओंखारबाय थायोहाय लोगोफोर। नै आरो माबा नै मिसिंनि गनायनि खावसे दोननाय ओंखारलायबाय ओजाहा। आरो नै गावबा गाव खामानियाव बिजि। आरो थुननायानो थुननाय मेख्ला गानग्रा माखाया जोंनिखैजाय माने मेख्लासो बांसिन गानो नालाय लोगोफोर, मेख्लाखौ बिराद इन्टारेस्ट होयो। आरो ओमफ्राय लांगाफोरखौ, फोरलांफोरखौ, लांगाना होनो ना फोरलां होनोबा, लांगाफोरखौ माने इन्टारेस्ट मोना। आरो बारा ओरैनो ओजों ओजा थांबाल' गाननाय जायो नालाय, लांगाखौ बारा इन्टारेस्टआनो होआ। ओमफ्राय ओरैनो गाननाय थाखायल' आरो सानफ्रामबो गाननायनि थाखायल' माने मेख्लाखौ गानो। आरो ओमफ्राय मेख्ला फाख्रानि थाखाय रेडि खालामगासिनो दा, जगाल जगाल पार्टि। अ याबा बेमारिफोरासो स्लायसो स्लायस जायो नै बेमारिफोरासो। डाक्टर लोंद' मिथिगौलाय ने र' बार' र'। बेमारिफोरनि स्लाइसखौ हरदो। फिसालाय आंनि जाख्लाना होलांबाय नों। ओइ साया खाथिहाय बे साखोन फिल्टार बिमाया लोंबा लोंसै। अन्थाइ अन्थाइ गोनांखौनो लोङाबा नों। सो माबादोंमोन, अन्थाइ गोनांखौनो लोङा आंबो अन्थाइ गोनांखौनो लोंबाय। सायावनो अन्थाइ। अन्थाइखौनो सालुखाना दोननायाव अन्थाइखौनो थरनै सोफैबाय फिसालाया। मा जाबावगोन नोंसोरजों, एख' मावना जानो हाया। आंनिखौ लाहरना। दिनैनि ओंख्रिया सबायजों ना गोरान संनोसै। आरो लोगोफोर, ओमफ्राय आं सबायखौ नै एवफ्रामनानै माने खुस्रबनानै दैयाव सोमना दोनदोंमोन। आरो ओमफ्राय बिगुरा गुजोब्बाय आरो नै खावसे। ओमफ्राय ना गोराना नै नाथुर, ओमफ्राय ना फिथिख्रि बिदिनो लगाय गथाय। आरोना सबाय गोरलैजों ना गोरानजों गोथाव संलायनोसैलाय। लोगोफोर, नायलांबाय थादो आंनि संनायखौ। थाव एसे सेरना लाबाय आं लोगोफोर। जोंहा सबाय ओंख्रिबाबो माने थावखौ एसेबाबो होस्रोयो आरो खारदै ओंख्रियाव, नङाबा मोजां जाया आरो होननानै आइ बिखुनजो मोना होनो होयो। आरो माने थाव एसे होनांगौहाय, नङाबा गोथाव जाया आरो होननानै सब ओंख्रिबाबो आरो खारदै ओंख्रियानो खारदै ओंख्रियाव माने होनो होयो। आरो लोगोफोर, ओमफ्राय नै सबायखौ माने एसे एवस्रोना लायो। आरो ओमफ्राय ना गोरानखौबो एसे एवस्रोनानै लागोन लोगोफोर। ना गोरानखौ माने एवाबाथाय होआ नालाय। सबायखौ आङो एवस्रो एवस्रा सारायसे बु। आरो लोगोफोर, दैया नोंथांमोनाथ' मिथिखागौ, जोंहा मानसिफोरा बुरजाथार ओरै होननानै। ओमफ्राय मस्ला मस्लि हाइजें बिदिनो होनांगौखिनिखौ होजोबखाबाय आरो खारदै खुदै। ओमफ्राय लोगोफोर, सासे आगैया बुंहरदोंमोन आंखौ कमेन्टआवहाय, आब' आब'ना बाजै होन्दोंमोन, जायखिजाया बाजै नोंल' संबाय थायो नामा ओंखामखौ ओंख्रिखौ ओरै होननानै। औ आगै, आं खारदै ओंख्रिबाथाय आंनो बांसिन संजायो। अनला ओंख्रि, सबाय ओंख्रिफोरबाथाय आंनो बांसिन संजायो। ओमफ्राय इसोरबो सङो, बिजावजालिफोराबो भाजा साजाफोरखौ इदि एवो। आरो जोंहाथ' आरो मोनसेल' जाया नालाय, मानसि गोबां नालाय, भाजाबो थाखाबाय, ओंख्रिया मोनसे थाखायो, ओमफ्राय भाजा मोनसे थाखायो, मालाबा बाथोन इफोरबायसा। आरो लोगोफोर, ओमफ्राय दिनैबो माने नै बिजावजालिया उन्दैया आरो 3 नाम 4 नाम्बारा ओंखामखिनिखौ फोमोनना थांबाय आरो गथ' लायनो। दाथ' आरो नानिनि एगजाम सोलिबाय दं नालाय, एगजामाबो आरो थाब थाबनो गयो नालाय, थांलाय फैलाय यावनो माने टाइमा थाङो। आरो लोगोफोर, दसेनो टाइम जायो। ओमफ्राय नै थांबाय ओंखामखिनिखौ फोमोननानै। ओमफ्राय दा आं ओंख्रिखौ संगासिनो। आरो लोगोफोर, गोबां मानसिफोरानो माने होनहरो आरो, आयु मालाय नोंसा मा एसे ज' ज' नोंसा मालाय ओंखामानो खबसे बारा खहाबलायो खोमा ओरै होननानै होनो। आरो लोगोफोर बुंहरो आरो कमेन्टफोराव। ओमफ्राय दासान्दिथ' आरो बिदिनोसै। आरो लोगोफोर, मा बुंनो, दासान्दि आरो जमा जमा आरो जों बिजावजालि ज', बिदा फंबाय ज', गासिबो जमायैनो दं नालाय, उफाय गैया लोगोफोर। ओमफ्राय देनांसो माने गावबा गाव जाबाथाय बिदिनो हारसिं हारसिं जासिगोन आरो सिरि सिरि खुगाफोरा माने खाथेना थानांसिगोन आरो सुथेनानै। हारसिंबाथ' आरो रायलायबाय थानाय जायाबो नालाय। ओमफ्राय बिजावजालि जमा जमाबा आरो बे फंसे रायलायनायावनो माबा मोनसे रायलायनायावनो ओंखारलाङो आरो बाथ्राफोरा। ओमफ्राय लोगोफोर, दासान्दिथ' बिदिनो जमा जमा। ओमफ्राय बिदिनो आगैमोना सोरबा सोरबा बुंहरो आरो मा एसे इन्टारेस्ट, मा एसे माबा ओरै आरो ओंखामानो खहाबलायो खोमा, माने अफार माने खबसे खहाबलायो खोमा ओरै होननानै होनहरो आरो सोरबा सोरबा कमेन्टआवहाय। नंगौ नोंनायालाय, दासान्दि आरो बिदिनोसै आरो इन्टारेस्टआनो लाजाखाया। आरो बैग्रि आसार लोगोफोर, बानायनायाव बानायो, जारोङा। बानायना दोननायावबा एकदमबारे आथुर आरोना, ओमफ्राय जानो गोसोखाङा। आरो गरमासो थांगुलायलांबाय, नै दा गोजां बोथोर मोनफैलायलांबाय, गोजां बोथोरावसो जानाय जानोसै आरो। गुरु मिथाइ होदोंमोन, गोदै जादों। एसे गोखै जाबानो हाथायानो खैयो, अखानायै हाथायानो हुनोनो हाया। गोखैखौनो जानो हाथारला दाना, बुरैबायबो नालाय। बोसोरफा एफा बुरैबाय दंना, हाथाइफोराबो गैला, गोखै होननायखौनो जानो हाला। दाखालि नारें थुला जाबाय, हाथायानो अखानायै हुनोनो हायाखै। गोथाव जाना दं। बोसोरसे जानोसैना लोगोफोर बानायनाया, गोथाव जाना दं। ओजोंहाय बिजावजालिया माने थास'जों ना गिदिर संगासिनो आरो, सबाय जाया नालाय, खावसेया सबाय जाया लोगोफोर, ओंखायनो सबाय जायैफोरनि थाखाय स्पेसियेल माने थास' हाग्रानि थास'जों ना गिदिर संदो आरो लोगोफोर। नोंथांमोननो एसे देखायना होलांसै आङो ओंख्रिखौहाय। मोनबायानो ओंख्रिया मोनबाय नै लोगोफोर, बिजावजालिया संखांबायानो आरो नै गोथाव नुखाबायना टेस्टिनो। खावसे सबाय जाया नालाय लोगोफोर, ओमफ्राय सबाय जायैनि थाखाय आरो इफोरो ना, ओमफ्राय जोंनिया सबायजों ना गोरान। सागं साग्लिजोब्बाय आं लोगोफोर नै सबाय ओंख्रिखौ, ओमफ्राय नाखौ होना होनोसै आरो स्र'नो। सारायनि अबस्थायाबो मेमब्रां आरो सनाफोर, नै हरना हरनोसै आङो ना गोरानखौहाय। ओमफ्राय दुन्दिया गोरलै मुथासे गारसनना होनोसै, गोथाव नुखासिगोन ना लोगोफोर। सबाय ओंख्रिया मोनबाय आंना लोगोफोर, ओमफ्राय दुन्दिया एसे गारलाना होनोसै आं। दुन्दियाखौ सिगाङावबो होखादोंमोन, ओमफ्राय दाबो एसे होस्रोबावबाय आरो, एसे मोदोमनाय हेभि जाथों होनना। गोथाव नुबायना लोगोफोर नै टेस्टि आरोना। ओमफ्राय संख्रि एसे साखिना नायनोसै माबायदि जादों, साखिना नायनोसै लोगोफोर संख्रि नांगोन ना नाङाखै। बरिया। टेस्टिहाय लोगोफोर।